हेलो सनाफोर आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियावनो बयखौबो बरायना लाबाय फैलायबाय आं नोंसिनि खाथियाव गोदान मोनसे भिडिअ लानानै बयबो अनानै जोबजासे नायनानै होबानो जाबाय आंनि भिडिअखौहाय आं भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामलांसै सनाफोर थौदो बिदिबा आंजों लोगोसे बाजायावबाय आं नै सनाफोर फुंनि ओमफ्राय मैयानि ओंखाम गोजाङा एसे बुरजा दं नालाय सनाफोर बेखौनो फुदुंना जानोसै आरो ओंखामाथ' मानोलाय गारनो आरो बेखौनो फुदुंना जानोसै ओंखाम गोजांजों ओंखाम एवनायाबो जाबाय नै सनाफोर दायो आंना दायो जाबाय ओंखाम एवनायाबो दायो जोङो जाखांनानै आलासि जानो थांसै सनाफोर दिनै आलासि जानो थांगोन जोंहा बिनानाव मोननाव भिडिअ आं दाख्लैनो खालामदों सनाफोर थार्ड ग्रेडनि एग्जाम खालिनो आरो आङो आलासि जानो थांनायावहाय आं खेबनांदों नालाय सनाफोर एसे लामाखौ देखायलांसै होननानै ओमफ्राय आं बेहायनो खेबनो मोनलांदों आरो बिसोरखौ मानो होनोबा ओइदिनखालि एग्जाममोन नालाय लामायाव बिसोर नेग्राफोर आरो दोनफैग्राफोर नेदों आरो एग्जाम होग्राफोरखौ ओमफ्राय बेखौनो एसे खेबफाबाय आरो आंबो मानसिफ्रा गोबाङानो जादों ओरैहाय दुब्लि गेजेरनि लामाजों बारस'लांबाय आङो सनाफोर माइआ गोसोम गोसोम समायना नुदों आरो देग्लाय माइफ्राथ' एफामानि जायाखै ओमफ्राय थेवबो दुब्लि बारियाव फैबा जिखिनि माबानाय बे गोसोम गोसोम जे नुलायलायो गोथांफोर समायना नुयो आरो एसे खम जादों माइफ्राबो देग्लाय आलासि जाफैनाया नै सनाफोर साहा लोंखांफैबाय दसे सानैजों रायलायबाय ओमफ्राय फिसाफ्राबो गेलेबायानो सानैजों ओमफ्राय दायो जिरायनानै दं आरो ओंखामखौ मालाय मोनखांजोबखाबाय आं फैगौ मालाय गावनो फोमोनजोबखादों मा मा ओंख्रि संखो दा देखायनोसै आं सनाफोर जानाय टाइमावहाय मा मा संखो मा मा ओंख्रि आंथ' मोनसेल' संना दोनदों मोननै मोनथामबा आं जानो मोजां मोना आराम मोनसेल' जानांगौ ओंख्रिया मालायफोरबायदि मोननै मोनथाम जानो रोङा आं सनाफोर मासेया उन्दुनानै दं मासेयालाय मासेया मोखां सुहैदोंनो सानैजों अयथासार दावरावानो गैया एरैनो दावराव जाबाय थायो हर थाफैनो हर थानो लेंहरो सासेयाबो बिनानावाबो मासेया बहा थांखो फैद' भिडिअ बारा फैफेरिखाय एसे लाजियो बिसोरो नुनानै ओंखायनो लाजियो गावसोरखौ देखायजानो एसे उसुबिदा मोनो आरो ओंखायनो बारा देखायासै दा ओंखाम जानायावसो देखायगोन आं सनाफोर मालाय नङा जों बिब' बिनानावानो ओमफ्राय फारसेथिं जों उन्दैनिफ्राय लोगो खानानै सनाफोर फिसाफ्राबो सानैजों नुवाखै दे गेलेदो सासेया उन्दुनासो थाबाय माथो हाजिदावलालाय हाजिदावला मासेया नुवाखै मासेया मासेया देलायगासिनो दासान्दि मानोबा गोसोखौ गोजोननाय मोनाखै आंहा मा जादोंथाय ओरैबायदि असान्थि मोनगासिनो आङो देहाखौनो सान्थिखौनो मोना बोरैबा गोसोखौनो गोजोन गैया गैया दुरबल मोनबाय थायो आरो बोरैबा नाबा बोरैबा एकदम देहाखौनो सान्थि मोना नाबा लोमजानाय बायदि साइस मोनो ओमफ्राय लोमजाथायाबो आरो एसे उन्दुनायाबो एसे खम जायोना खमजुरि आं बारा उन्दुबांबाबो मानसियाबो एसे उन्दुनायाबो एसे खम उन्दुनायजों मानायजों देहाखौ सान्थिखौनो मोना आं सनाफोर थेवबो दिनै आलासि जानायाव एसे रंजालांसै गोसोखौ गोजोन होनोसै सानदोंमोन माथो सेमानो माथो न'आव थानायजों आलासि जानायजों ज' जाजाय ज' गाहायावनो नै लागावबाय फिसाफ्राबो जाबाय गाहायाव ज' जाजाय जाजोब्बाय नै माबायदि जादों ओंख्रियालाय गोथाव जादों ने गोथाव जादों आयं गाहायाव जिरायबाय जोङो गाहायाव जिराया ज' जानोसै होननानै फोरलाजों नाजों दाउ बेदर एवनाय ओंखाम जाना लाग्रोसै सनाफोर बिदिबा दाउ एवनाय फोरलाजों नाजों ओंखाम जाखांबाय सनाफोर दायो गयसो जानोसै दायो जानानै फैबाय जोङो सनाफोर दायो आरो फिसाजोखौ नै आदावहाय आरो दोनफैलायबाय आरो आदावहाय दोनफैबाय आं दा लांफैगोन आं मा दा लांफैगोन आं थांदो थाबायलांबाय साया बै सिनाव लायो नालाय आर्ट क्लासआ खामानियानो जोबखाया सनाफोर आलासि जानानै फैबाय नै एबारसिनो फिसाजोखौ दा आर्ट क्लासाव दोनफैबाय आरो टाइमानो मिलायखाया ग्रोब ग्रोबखा राननायसो होननांसिगोन टाइमखौनो भिडिअखौ आं लाखिथ'नोसै सनाफोर थाबैनो लोगो मोनफिन गोदान मोनसे भिडिअहाय बाय बाय